खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। प्रमद बर'आ बिटिसिनि हाखौ 3600 बिगा आसाम सरकारनो एबा आदानि कम्पानिनो फानदों होननानै बे समाव मोनथि मोननाय जादों। दा बै हा फानजाग्रा हानि बिगोमाफोरा गावसोरनि हानि जेंनाखौ सरकारा थाबैनो सुस्रांनानै होनांगौ होनना धरना हाबाफारि लानायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव गोबां दुखु फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। थारैनो दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर? प्रमद बर' दैदेननाय सरकारा 6 सिड्युलखौ रैखाथि खालामनानै लाखिनो हामारनाय नङा नामा? जोंनि मोनखानाय 6 सिड्युलखौहाय बिथांमोना फोजोबस्रांनायनि साराजन्त्रसो खालामगासिनो दंमारो नामा? गोबां साननो गोनां जानानै फैदों। रायजोफोर, नोंथांमोना गोथौयै साननानै मोजाङै बिजिरनानै नायहर। 6 सिड्युलखौ रैखाथि खालामफिननोब्ला जों साफ्रोमबो मा जाफिननांगोन? दिनैनि जोंनि बे बासबारि एलेकायाव धरना होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो जोंनि थामोनथाखौ दाबो गोराथियै मोनाखै। मानो होनबा जोङो नामजारिनि थाखाय इसेबां मानि खारबाय, अब्लाबो रेजिस्ट्रेसन खालामनानै होआखै। नाथाय दिनै मोनसे कम्पानिया मोनसे जायगायाव जायगा होजायैनि थाखाय जोंनि जायगायाव फैनानै 3600 बिगाखौ माबोरैहाय हठात मथात मोनखो रायजो राजा मिन्थिया जासे, बेनि बासिन्दाफोर मिन्थिया जासे। दा आं बेखौनो बुङो जे जोंहा मोनसे डिमान्ड दङ, फरेस्ट राइट्स होननाय। बे राइट्सजों जों खारदोंमोन PRF एरिया होननानै। आगोलाव जोंखौ RF बानायनो थाखाय अनेक दाबि खालायदोंमोन जियाफआ। नाथाय जोङो RFनि थाखाय डिमान्ड खालायनानै DC अफिसाव दंजोबो। नाथाय बेफोरखौ सोङा हसिया, खबर लाया हसिया जोंखौ डाइरेक्टयै बिदि कम्पानि फैनाया गाहाम जायाखै। बिथां हिमन्त बिश्व शर्मा, प्रमद बर' बिथांमोना मिन्थिया नामा? बसुमती एप्स होननानै बिसोरो दैथायहरबाय सार्केलनिफ्राय। नाथाय बे सार्केलनि खामानियाबो मोनसेबो जाफुङाखै। नाथाय मा खालामनो, जोंबो बेखौनो नेयै नेयै सेलेक्सन बर्डखौ जों इसेबां मानि रिकुवेस्ट खालायबाय जोंनि एरियाखौ थाबैनो सेलेक्सनाव बिटिसि एलेकायाव हरदो होननानै। बेखौ प्रमद बर'नि दानाय माखासे सेलेक्सन बर्डनि बे मानसिफ्रा, कमिटिफ्रा दिनैसिम अफिसावनो दङ, दासिमबो सेलेक्सन खालायनानै हरा। जायखौ खालामदों बिसोरो मोनबाय जानो हागौ। नाथाय जोंनि बासबारि एरियाखौ दावहा बासबारि एरियानि चेयारमेन हिसाबै उनाव हरगोन होननानै दिनैसिम फैयै 4 बोसोर, नै दा 6 मासानो गैला। बेवहाय बिथाङा मावनो होनदोंमोन। नाथाय बे मावनायनि सिगां, होनायनि सिगां मानो बेबायदि कम्पानिया जोंनिफ्राय सुख' फैखो मिन्थिया हसिया। जोंनो बेनि मोनथायखौ नांगौ आरो मिन्थिनो मोननांगौ, आरो मानि थाखाय बेबायदि सुख'दों, आरो जोंनि हाया जाग्रोजोबनांगौ। बेनि उनाव जा बाद बाखि थायो रायजोआ लाखांनानै बेखौ बिथांमोनहा लानो हागौ। आं एफाग्राब मानि बुंनो थाङाखै। मानो होनब्ला जोंहा आमार माटी, आमार खेथि, आमार दाबि, आमार नजर बेथि। बे खोथाया मोदीनि खोथाया बोरो माथो जेबो जाफुङा। बिफां गायनो हरबाय, बिफां गायबाय, फैसा 10,000 होनो होनबाय, 10,000खौबो दिनैसिम होआ। दा माथो नोंसोरो जोंनि फरेस्ट एरिया होननानै जोंनि हाफोरखौसो लाफैजोबखो? जों होनो हानाय नङा। बेयो जोंनि 6 सिड्युलनि एरियायाव जोङो मालाबाबो बर' हिनजावफ्रा गोरायैनो दङ। नाथाय बर' हिनजावफ्रा हगारनो हानाय नङा। बेखौ जोङो गोरायै दाबि दैथायहरनाय जाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।